हाग्रामाया जुदि दादागिरियै 17 बोसोर जुदि सालायोब्ला जों 30 बोसोर सालायगोन। बे खोथाखौ सोर बुंदों आरो मानि थाखाय बुंदों बेखौ बे भिडिअनि गेजेरै थरलि सावरायगोन। लोगोसे NLFB बिथांमोना दा बहा दं आरो बबे पलिटिकेल पार्टियावहाय जयेन जानो थांगासिनो दं आरो जागासिनो दं, बिथांमोननि कन्डिशना बोरै, बेखौ भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। लोगोसे परिखायाव नकल हमजायोब्ला फाइन आरो जेल जानो गोनां दं, बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' NLFB बिथांमोननि थासारिनि सोमोन्दै आरो हाग्रामाया जुदि 15+2 17 इयार्स दादागिरि सालायोब्ला जों मानो 30 बोसोर सालायनो हाया, बे खोथाखौ सासे दैदेनगिरिया बुंदों। बेखौ जोबनाय फारसे सावरायगोन। सिगाङावनो सावरायनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों जे दिनैनि समावहाय आसाम एसेम्ब्लियाव मोनसे आयेन पास खालामनानै दोननायनि मोनसे निउस फैदों। गुबुन गुबुन निउस चेनेलफ्राव होनाय नुनो मोनदों जे परिखायाव जायफोर बेक्ति केन्डिडेटफ्रा परिखा होदों, जुदि परिखायाव नकल हमजायोब्ला 3 इयार्स जेल, बेनिफ्राय 1 लाख जुरिमाना। महा मुस्किल। फारसेथिं आयेनखौ जोबोद गोरा बानायदों, फारसेथिं परिखाया माल्टिपल चइस कुइसन, जेनेबा कुइसन मोनसे थाबाय, बेयाव मोनब्रै अपसन थाबाय ABCD, बबेया नंगौ बेखौल' क्लिक होनांगौ। दा मोनसे फरायनायनि जे कारिकुलार एक्टिभिटिस बेफोर बिराद एकदम सहसै जानानै फैदों। फारसेथिं आयेना बांदों। बेनि सायाव नोंथांमोना मा सानदों? जुगजों लोगोसे खारफानाय बे जायनाखि थासारि, बे जा प्रेजेन्ट सिचुवेसन, बेखौ नोंथांमोना लानानै आंनाव नलेज होनाय बायदि कमेन्ट्स हरबानो जाबाय। लोगोसे सासे नैबे बिथां दैदेनगिरिया बुंदों जे हाग्रामा महिलारिया गोबाव बोसोर BTCखौ दादागिरि सालायबोबाय, जेबादि राजखान्थियारि हान्जानि गेजेरजों सुबुं सम्पद दागासिनो दं दा UPPL दोलोआ, BTR गभर्नमेन्टआ, बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा एट्राकसन जादों होननानै बिथाङा बुंदों। दा दिनै प्रश्नआ बेसो गोग्लैयो जे दिनैनि समाव सुबुंफ्रा एट्राकसन जुदि जादोंब्ला, दिनै BPF जुदि पावाराव गैयै गभर्नमेन्टआव मानो लोब जयेन जाफैनो गोनां जादों? प्रश्नआ दैदेनगिरिफ्राबो जयेन जादों, जेनेरेल पाब्लिकफ्राबो जयेन जादों, वार्कार्सफ्राबो जयेन जादों। प्रश्नआ मानो? बिसोरो BPFनिफ्राय थांखानायसोमोन होननानै माखासे बिथांमोना खोथा बुंदों। वय नंगौ, सोरबा सासे सानैया BPFनिफ्राय थांनाय बा सोरबाया थांनाय, नाथाय जे लोब 3000 जनाव 3000 जनबो थांजोबनायथ' नङा। प्रश्नआ बे सुबुं सम्पदखौथ' दानांगौ। BPF जाब्लाबो UPPL जाब्लाबो जाय जायो सुबुं सम्पदखौ दानांगौ। सुबुं सम्पद दानाया जोबोद मोजां मोनसे खामानि। दा बेनि सायाव रायजो राजा नोंथांमोना मा सानो? मा रोखोम जे 30 बोसोरसिम सालायमारनो हागोन ना हाया? आरो 30 बोसोरसिम सालायनायाव जिबादि रिमट कन्ट्रल जागासिनो दङ, बेयाव 30 बोसोरसिमाव बोथ्रोदनानै लांजाजोबगोन नामा? बिनि सायाव नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो बांसिन नायबिजिरनाय जागोन। बेजों लोगोसे NLFB बिथांमोना दाख्लै आलाय आफायै जे माखासे गभर्नमेन्टनि पलिसि खालामनायाव थांनांबाय, बर'निनो मोनसे मैखोम आफाद बिथांमोना, दिनै बिथांमोननि थासारिया माब्रै दं, बहा दं, बेखौ आङो बुंनो थांला। नाथाय बुंनांगौ बाथ्राया बेसो, बक' बिथांनि दैदेननायाव जायफोर NLFB बिथांमोन दङ, बिथांमोना UPPL पार्टियाव
जइन जादों आरो बिथांमोना इउपिपिएल पार्टिनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै हाबदों। दा प्रश्नआ बेसो पलिटिकेल पार्टिया जे थासारियाव जे खामानि मावो बेखौ लानानैसो सुबुंफ्रा एट्राक्सन बा बेनि सायाव बुंहरनाय बखिहरनाय बे जायो नालाय दा माखासे पावार्सफोर थांजानायाव एट्राक्सन फैनांगौ ना फैनाङा बे रायजो राजाफोरनि सायाव आरो नोंथांमोननि सायाव। नाथाय बिथांमोना एट्राक्सन जानानै बिथांमोननि हाबा मावनायखौ नुनानै बख'सारनि दैदेननायाव हाबफैदों। बाथ्राया बेसो जे दिनैनि समाव मानो बर'निफ्राय मोनफ्रोमबो खेथ्रआव मानो गावस्रालायनाय फैयो, खौसेखौ मानो हमथानानै लाखिनो हाया। सब समय जोंनि गेजेराव गावस्रालायनाया फैबाय थायो। NLFआबो गावस्राबाय, NDPआबो गावस्राबाय, अनेक समाव अनेक थासारिजों मोगा मोगि जानाय समाव गावस्रालायनाया फैबाय थायो। ना जोंखौ सोरबा डिभाइड एन्ड रुल पलिसि बाहायबाय थायो। प्रश्नआ बेसो आरो जों इयुनाव आंनि प्रश्न गेदेरथार प्रश्नआ बेबाव जे इयुनाव जोङो इउनाइट जानो हानो हाया। खोथाया बेसो। दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो कमेन्ट हरबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नोंथांमोना नायलांदो। दा जोंनि बुंनांगौथ' बेनो दा जोंनाव ब्रह्म बर' सार दैदेननायाव जोंनिफ्राय गोबां मानसियानो फैबाय फैनाया प्राइमारि लेभेलजों बा डिस्ट्रिक्ट लेभेलजों बे सायाव जोंनि बख'सारानो जोंखौ दैदेनबाय बा जोंनि लिडारानो जों बख'सारा जेराव आखाइ होदों जों बेजोंनो जयैनो आखाइ हमलायनानै मावलायनानै थांलायलायगोन आरो दा बोसोरसेजों बोसोरनैजोंथ' हाजोबा नालाय एसे एनै खामानिखौ दा बोसोरथामल' जादों नै दाबो दा जों बेखौनो मोजांनिफ्राय मोजां नुनानै जों बेहायनो आगान सुरदों आरो जेरैबायदि जौगानायनि हाबाफारि जेरैबायदि जोंनि गेजेरावहाय सुबुं सम्पद दानायनि जे हाबाफारि बेफोरखौ गासै नुनानै मोनसे एट्राक्सन जादों आरो बेबादियैनो फैगौ MP इलेक्सनावहाय जोङो गोरलैयैनो जों देरहानो हागोनखौ जों नुदों। खमसे खम जोङो प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोङो हाग्रामाया जुदि दादागिरिजों 15 बोसोर सालायदोंबा जोंनि प्रमद बर' सार दैदेननायावहाय 30 बोसोर 35 बोसोर जोङो BTR ओनसोल। भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।